हाजोआनो बोरैबा बोरैबा गुदुं दंलायो। खुलुमबाय खुलुमलायबाय जों दंफैयो दा भुटान दैमायावहाय। बेसेबा गोथौहाय मानसिफ्रा नुफेराखै जानो हागौ बे जायगाफोरखौ। जों नुफैबाय दिनैसो फैनानै। नायलांबाय थादो लोगोफोर। सोरबाफोर नायफैनो गोसो दंबा नायनो हागोन जोंखौ लोगो लाहरनानै। बिराद बरिया नुयो। वाह नोगोर गोजौ। दै गोजा, दैयानो गोजासो गयो नै दा दनरनिफ्राय अन्थाइ सिंनिफ्राय। नैयाव मोनसे दंबावो नै हाजो फिसाया बिराद गोजौ बेबो। खाथियाव थांना साबायमोन जि जोमनानै मानो बानायदों गोजां बोथोरखाय जि जोमबोदों जोङो। कम्बल खाख्लुबलायनांगौ गुसुआनो बिराद गुसुना ओंखायनो कम्बल खाख्लुबनांगौ जादों। दैयानो आथिं मिजोबलायो नै गानो हानो नागिरलाया नै दैया बिराद गुसु। बेनिखायनो कम्बल जोमलायबाय आं। लामाया सावजों मानि थांनांगौ। माबायदि नुदों कमेन्टफ्राव लिरना खिन्थाहरदो। मोजां नुदोंना नुवाखैना गाज्रि नुदों ना मा नुदों। गाज्रि नुदोंबा नोंथ' होनखालाय डाइरेक्ट मोजां नुदोंबा नुदों लिरना हर। खिन्थु जों हले बिराद साफा नुदों आरो जायगाफोरखौ। हाग्रा बारि दैमा अन्थाइ हाजो हाला बिराद साफा साफासो नुदों आंहाथ'। मानि जों नैबे जायगाखौनो नायनो फैदोंमोन आरोना। बरिया आरो नै हाजो माबा हाजोआनो बोरैबा बोरैबा गुदुं दंलायो। अखाबो सेरनाय नङा। मासि मोजांलै जायगाफ्रालाय। वाह गब्लंगा थब्लेट हाजो सिंजों लामा। बे जायगाखौ अखा हाबा हाबसोना थानो मोजां जादों। बै दाउ बासा नामालै? गुग्रुबलाबायो नामाब्रा जानला मानला। जा मोजां मोजां जायगाफ्रा थांनो बाथावथाव। आइफनबासोमोन दैयाव सोमब्रलाबायनानै साफायनो हागौमोन गोथौ गोथौआव हाबनानै। दाम खमनि मबाइल नालाय साफाय जाला दा दैयाव हाबलाबायनानै। हाखो टाखो गोरोनि लागा खिथां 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 बरिया जायगायालाय दिल्ली से दिल्ली मिल गया। बेखिनियावनो भिडिअफोरखौ दोनथ'नाय जासिगोन। भिडिअफोरखौ मोजां मोनदोंबा शेयार लाइक साबसक्राइब खालामलाबायना होदो अननानै। जालायलाङालै रायलायबाबो।